बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 16थि बोसोरारि जथुमा आरो बरिमाखा प्राइमारि बर' साहित्य सभानि सनाथि मायथाइ आरो दुलाराय हारिमु आफादनि 5थि जथुमा बावहाय गेवलां मेल खुंदों आरो बिथांमोनहा सानथामनि हाबाफारि लानानै बावहाय गाजा गोमजा खुंदों। दिनै बावहाय गेवलां मेल जादों आरो बे गेवलां मेलाव जोंनि बिटिआरनि चिफ बिथाङा बेखेवनानै थांबाय। आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङाबो फैनानै बे गावनि बिबुंथिखौ होनानै थांबाय। जों जोबोर गोजोननाय मोनदों जे मोनथाम अर्गानाइजेसनजों बिथांमोना बरिमाखायाव बावहाय गाजा गोमजायै खुंदों आरो आसा फारियो जे बिथांमोना थान्दै मेलाव गोबां बाथ्रा सावरायदों आरो बिथांमोनहा जे दानि आथिखालनि बर' बिजोंनि जेंना जेंगोना आरो बर'नि थासारिनि सायाव बिथांमोना हयथ' गोबां थांखिबो लादों। दा बर' थुनलाइ आफादा जोङो बुंनो गोनाङा बेनो जोङो बहुद जेंना जेंगोनानि गेजेरजों जों सोलिबोदों आरो आगोलनि बिटिसि सरकारनि दिनावबो जोङो गोबां सावरायबोदोंमोन आरो दाबो जोङो सावरायगासिनो दं। बेनिफ्राय बिटिआर सुक्तिनि आधाराव 6.3 मोनसे क्लज जादोंमोन आरो क्लज दङ आरो बे क्लजनि गेजेरजों जेसेबांनाखि बे सरकारि नङै स्कुलफोर दं बेखौ लानायनि खोथा बाहाय दङ। दा जोङो बे खोथाखौ आबुङै सावरायनो थाखाय जोङो गिबि मन्त्रि बिथांखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जोङो खावलायदोंमोन आरो बे लेखायै जोंहा बिटिआरनि चिफ बिथाङा बे खामानिखौ मदद होनानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि थान्दै बिथांमोना थांनाय 19 अक्ट'खालि दिसपुराव बिराद गोबाव आरो ओंथि गोनां सावरायनायनि गेजेरजों माखासे जेंना जेंगोनाखौ जों सुस्रांनो थाखाय जोङो माने माबा मोनदों अनसुंथाइ मोनदों आरो बिथांमोनहा खोथा होबाय। बे हिसाबै जोङो माइनसखौ मोनथ'वाखै। माइनसखौ मोननाय लोगो लोगो जोङो माखासे थालांनायफोर जेरै नोंथांमोना मिथिगौ जे बिटिआरआव फ्राय गं 15 जुनियर कलेज भेन्सार आरो गं 26 माने डिग्री कलेज भेन्सार जानानै दं आरो बिएड कलेजबो दं ल' कलेजबो दङ आरो हायार सेकेन्डारि दा माने गोदान सोलोंथाइ खान्थि फैगासिनो दं, फैगौ बोसोरनिफ्राय जागोन। जों बुंदों जे माने गासैबो जेसेबांनाखि हाइ स्कुल दं गोजौ फरायसालि दं बेखौ हायार सेकेन्डारि खालामजोबनांगौ आरो जिहेतु NEP-नि नेसनेल इडुकेसन बर' बिजोंखौ फरायनो मोनसिगोन बे मोनसे गोजोनथाव खौरां जोंनि थाखाय। आरो मोनसे खौराङा जाहैदों जे आसाम सरकारा आथिखालाव 26 कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बिथांमोना खोथा होबाय आरो जेसेबां ड्रप पस्टफोर दङमोन 2013 मायथाइयाव 2017 मायथाइयाव ओमफ्राय 2019 मायथाइयाव जेसेबांनाखि ड्रप पस्ट थालांदोंमोन बेखौबो बिथांमोनहा मोनसे सावरायनायनि गेजेरजों बेखौ माने सुस्रांनायनि थाखाय राहाखौ लाबाय आरो माखासे जोंहा गोबां जेंना दं बे जेंनाखौबो जों सावरायदों आरो लोगोसे जोङो बुंनो थाङोब्ला साहा बागानाव जे रोखोमनिखि मडेल स्कुल फाथिदों गायसनदों बे हिसाबै बिटिआरआव आरो बिटिआरनि बाहेरायाव बर' डमिनेटेड एरियायाव जोङो मडेल हाइ स्कुल 200 खानजों दा बिथांमोनहा बेखौ पर्यायक्रमै गायसननानै होनो थाखाय थांखि लाबाय आरो माइनसआव बे फैसिगोन। आरो बिनि बादैबो जोङो माने जोङो मोनसे खोथा बुंदोंमोन LP स्कुलनिफ्राय आप टु सेकेन्डारिसिम जेसेबांनाखि भेन्सार स्कुलफोर दङ जेसेबांनाखि फरेस्ट लेन्डआव स्कुल दं जेसेबांनाखि सरकारि हायाव स्कुलफोर दं बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बेबस्था आरो बेवहाय मोनसे RCGN कमिटि दाना होदोंमोन 6.3नि माबाखौ नायनो थाखाय। दा बेवहाय बे RCGN कमिटिया गासैबो रिपर्टखौ लानानै बिथांमोनहा मावनायनि लाहार फाहार लादोंमोन खिन्थु बिथांमोनहा दासिमबो मावाखिसै। दाथ' नै बिटिआर सुक्ति जानाया 1 बोसोरानो जानोसै। बेनिखायनो जोङो गिबि मन्थ्रिखौ लोगो हमनानै जों इन्टारभेनसन खालामनानै जों खामानिखौ मावनाया मोजां बे खोथाखौ बुंनाय जादों आरो जिथुनिखि फरेस्ट लेन्डनि हा बेखौ लेन्ड पजिशनखौ होनाय जासिगोन आरो स्कुलखौ लानाय जासिगोन। आरो मोनसे जाहैबाय
रेसनेलाइजेसन माने बर' गथ'आ असमियाव ट्रेन्सफार जादों आरो असमिया गथ'आ बर' मिडियामाव फैदों दा बेखौबो रेसनेलाइजेसन जोङो थिग खालामनो थाखाय जोंहा सिद्धान्त मोनसे जालांबाय दा बेखौनो जोङो गिबि मन्थ्रिजों सावरायदोंमोन आरो फैगौ समाव जोङो माने बेफोर गासै जेंनाखौ नायनो थाखाय मोनसे एडभाइजरि कमिटि दानाय जासिगोन दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो आसाम गभर्नमेन्टनि माने सोलोंथाइ बिफान दा बेयो मोजां खौरां नोंथांमोननो जों होनो हायो आरो बिनि बादैबो जोङो बिटिआरनि चिफजों सावरायनानै जोंबोलानो जा माबायानो जा बेखौ बाहायनांगौ आरो दा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जाबाय बे एलेकायावबो बर' डमिनेटेड एरियायाव बे बर' रावखौ अफिस काछारियाव बाहायनांगौ बेखौ बुंनाय जादों आरो जोंनि एडभार्टाइजमेन्टफ्राव जाहाथे बर' एड्सआ थायो बर' माने अपसना फैयो बेखौबो जों सावरायदों आरो बिथांमोना बेखौ मानिबाय दा जेरेखम जुडिशियेल सार्भिसआव मसलपुराव एडभार्टाइजमेन्ट होदोंमोन खिन्थु जों बर' अपसन मोनाखै दा बे जाबाय पुलिस कनस्टेबलावबो बे जाबाय बेनिफ्राय गुबुन नैबे पस्ट ग्रेजुएट टिचार्सआबो बेयो जाबाय आरो पस्ट ग्रेजुएट टिचारनि जिथु पस्ट 143 बेयो एडभार्टाइजमेन्ट जाबाय आरो माखासे थालांनाय फ्राय 40सो जोङो बेखौ माने थाबैनो मावफुंनो थाखाय आसाम सरकारखौ खावलायदों बे मोनसे आरो दानि जिथुनिखि पिटिआर होननानै बुङो पिउपिल्स टिचार्स रेशिय' दा इसखौ जिथु 1:30 खालामदों आरो बे रुलनि गेजेरजों बे नेमखान्थिनि गेजेरजों स्कुला मार्जार जाजोबो आरो मार्जार नटिफिकेसन होदों जों होनदों 2023 सिम माने नेशनेल इडुकेसन पलिसि लागु जाजासे बेखौ मार्जारखौ खालामथ'नो नांगौ गतिके आरो 6 सिड्युलनि सिङाव बर' बिजोङा जिहेतु दावगाफुनाय राव बे बिजोंखौ रिलाक्स होनांगौ आरो बेखौ एसे गुरै खालामनानै होनांगौ जोङो बेखौ बुंनाय जादोंमोन गिबि मन्थ्रिया खोथा होबाय बेखौ थाबैनो मावफुंनाय जागोन आरो बिटिआर सरकारा बेखौ मावसिगोन बेखौबो मावनाय जादों आरो माखासे जोङो अनेक माने माबानाय दं जेरै इउनिभार्सिटि डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव जोङो फुल फ्लेजेड बर' डिपार्टमेन्ट बेबो जाबाय एस'सियेट प्रफेसार आरो प्रफेसार पस्ट क्रिएट जासिगोन आरो जेसेबांनाखि जोङो आउटसाइड बिटिसिआव जोङोनाखि 10खान कलेजाव पस्ट मोन्दोंमोन ओमफ्राय 11खान कलेज माने माबायाव जों दा 11टा पस्ट मोन्दोंमोन 13टा कलेजाव जों 11टा मोन्दोंमोन आरो जनाय गार्लस आरो माबाया थालांदोंमोन सुरुपेटा कलेजा बेखौबो जोङो रिप्रपज खालामनानै बेखौ जासिगोन होननानै खोथा होबाय आरो जोंहा मोनसे जेंना दंमोन बे रस्टार पलिसि जेरै माने बर' गथ' मावनानै दङ प्लेन ट्राइबेल जानांगौमोन बेवहाय हिल्स ट्राइबेल जानानै थांदों आरो बेवहाय माबा जानानै थांदों ओबिसि जानानै थांदों बे जाहाथे जाया बर' पस्टआनो थांनांगौ बे एसटि फि जानांगौ बे खोथायाबो दिनै क्लियार जाजोब्बाय बेखिनिखौनो जोङो सावरायनानै गोजोननाय मोनदों आरो आसाम सरकार बिटिआर सरकारखौ जोङो साबायखर बावो